नै बिदिखौनो होयो जोंनिया कालार फोननाया। आरोना जों होना हरनाय नैबे बिदिखौनो होना हरो नै मटरनि दै मटरनि गोजा गासिबो नैबे कालार होयो आरो दै मटरनि गोजानो प्रिन्टिं होयो कालार होयो आरो बेखौ जोंनियाव लाङो आरो दा प्रिन्टिं होयाखै नालाय बिदियावल' थिखोबाय ओमफ्राय लानानै थांबाय आरो नै दै मेचिन गोजा नुदों पाइप बिदि बानायजोबो जों गुदामाव फैदों आरो ना नैबे लहा नैबावनो गुनाखौ हायो आरो गुनाखौ हायबाय ओमफ्राय आलायबाय जोंनिया ओरैजाय आलायो फाग्ला फाग्ला मेचिन दं नै नुवाखै नै गुदामा आरोना नैबेखौ बानायनाया आरो ओमफ्राय जोंनियाव कालार होयो